खुलुमबाय बड' जबनि सोलोंनो नागिर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनां आपडेट लानानै फैदों दे। गोनां आपडेट माने नोंथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां आपडेट आरो गोजोनथाव रादाब होनांगोन बेखौ। जोंहा PM किसाननि फैसाया 4,000 जानो थांगासिनो दङ दै। नोंथांमोनाथ' सिगाङाव बेसेबां मोननो हायोमोन? नोंथांमोना जेनेबा फैसाखौ मोनोबा इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनोबा नोंथांमोना बेसेबां मोननो हायोमोन? मात्र नोंथांमोना 2,000 ल'सो मोननो हायोमोन। 2,000खौ नोंथांमोना मास मोनब्रैनि उनावसो मोननो हायोमोन दा। नोंथांमोनाथ' बेखौ गासैबो मिन्थिखागौ जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थायो। एबाराव नोंथांमोना 2,000नि जायगायाव 4,000 रां मोननो थांगासिनो दङ दै आरो 4,000निबो बियो बाराबो जानो हागौ। नोंथांमोना मास मोनब्रैनि उनाव एबाराव 4,000 मोननो हागोन 2,000नि जायगायाव। दा बेखौ माबोरै बुंनो हाखो आङो बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। गिबियावनो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों 4,000 रांखौ सोर मोनगोन। आं दाख्लै बावैसो नोंथांमोनसिम मोनसे बाथ्राखौ खोन्थाहरदोंमोन। एबाराव 13थि इनस्टलमेन्टआव नोंथांमोना 4,000 रांखौ मोननो हागोन। जायफोर नोंथांमोना जेनेबा 12थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखै अब्ला नोंथांमोना 13थि इनस्टलमेन्टजों ज' मोनफागोन होननानै नोंथांमोनसिम खोन्थाहरदोंमोन। नाथायबा एबाराव नोंथांमोना जेनेबा इनस्टलमेन्टनि फैसा हाबोबा 2,000नि जायगायाव नोंथांमोना 4,000खौ मोननो हागोन दै। मोननो हागौसो होनहरदों दे आङो। नाथायबा बे मोनगोना मा जानो हागौ। मानो थाखाय होनोबा जोंहा इउनियन बाजेट जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना मिथिगौ जानांगौ इउनियन बाजेट सिजोना जोंहा जानुवारिनि 3 थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ। दा बेहायनो बिथांमोना माने मदि गभर्नमेन्टआ बेहाय डिसिसनखौ खालामगोन आरो गोबां निउस दायो ओंखारना फैदों आरो बे PM किसाननि 2,000 राङा 4,000 जानो हागौ बिनि गोबां दायो निउस ओंखारना फैदों। दा बिनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो जाहाथे आं नोंथांमोननिसिम मिथिहोहरखानो हायो। नोंथांमोना जाहाथे गासिबो गावबागावनि बे PM किसानाव माबाफोर मिस्टेक जानाय जेनेबा इनएक्टिभ जाना थानाय इनएलिजिबिलिटि जाना थानाय माबा मोनसे प्रब्लेम जाना थानायखौ गासिबो नोंथांमोना खामानिखौ मावनानै लानानै दोनखायो दानो जाहाथे नोंथांमोना इयुनाव 4,000 राङा हाबोबा नोंथांमोना 4,000 रांखौ थख'यै मोनबाय थानो हायो। दा 4,000 राङा एसे खम जाया नालाय दा एसे बुरजायानो जाहैबाय। सिगाङाव 2,000ल'सो मोनोमोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय आं मोनसे आपडेट लाबोदों। नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनायनि सिगांनो आं नोंथांमोननि थाखाय बेहाय मोनसे गोनां आपडेटखौ हरनो सानदों दै। जोंहा APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम 2023नि थाखाय ST GBR इन्स्टिटिउट बङाइगावआव अफलाइन कचिं सेन्टार सोलिगासिनो दङ दै। माने अफलाइन कचिं जोंहा सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोना बेहाय एडमिसन लाहैनो हागोन जायफोर नोंथांमोना बे APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ नोंथांमोना जुदि होनो सानदोंबा आं बिनि बागै नोंथांमोना एसे डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। बेहाय मिडियामा मा थागोननो इंलिश आरो आसामिसाव जागोन दै। बेखौ नोंथांमोना मिथिनानै लाबोनो जाबाय। बेहाय नोंथांमोनखौ मा फोरोंनाय जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। फुरा नोंथांमोननि बे सिलेबासखौ कमप्लिट खालामनाय जागोन APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय। जेनेरेल स्टाडिस बेखौ लानाय जागोन। CSET थागोन माने सिभिल सार्भिस एप्टिट्युड टेस्ट। स्टाडि मेटेरियल्सखौ नोंथांमोना मोननाय जागोन कचिं सेन्टारनिफ्रायनो आरो बेजों लोगोसे उइकलि मक टेस्ट थागोननो बेखौ नोंथांमोना मिथिना लाबोनो जाबाय। दा बिनिफ्राय जोंहा कर्सआ बेसेबां गोबावनि थाखाय जागोन? मास मोनथामनि थाखाय जागोन दै। बिनिफ्राय जोंहा सप्तायाव खैथा क्लास जागोननो? सप्तायाव जोंहा खेनब्रै क्लास जागोन। दा लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ अफलाइन कचिंनि फिसाथ' गोबांथार जायो होननानै। दा बेहाय फिसखौबो बारा लानाय जायाखै दै। मात्र नोंथांमोना 25,000नि गेजेरजोंनो नोंथांमोना APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय रेडि जानो हागोन। माने एग्जामखौ नोंथांमोना होनो हागोन आरो नोंथांमोननि थाखाय गोबां मोजां फेकाल्टिखौ नोंथांमोना बे कचिं सेन्टाराव मोननो हागोन दै। सोरबा दिल्ली जाय कलकातानि गोबां दङ माने गोबां एक्सपिरियेन्स टिचारफोरा नोंथांमोनखौ फोरोंगोन APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो जुदि गोसो दङबा जुदि नोंथांमोना अफलाइन कचिं सेन्टारखौ लानो लुबैबा जेनेबा कचिं लानो लुबैबा नोंथांमोना स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्टखौ लाहरबानो जाबाय एसे सोंहरबानो जाबाय नोंथांमोना बे कचिंनि बागै। आरो बेजों लोगोसेनो बे कचिं सेन्टारा बबेयाव दं आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जोंहा बे एड्रेसा जाहैबाय नर्थ बङाइगाव आसाम सापागुरि रडआव नोंथांमोना बे कचिं सेन्टारखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना बेहाय थांनानैबो माखासे खोथाखौ आरोबाव सोंहैनो हागोन। दानिया फैफिनदो जोंहा मेन खोथायाव। नोंथांमोना आंनियाव माने दासान्दि गोबाङानो सोंहरगासिनो दं आरो दायो PM किसाननि थाखाय गोदान एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया होननानै। आं नोंथांमोननिसिम माने सिगाङावनो खोन्थाहरखाबाय थादोंमोन PM किसानखौ नोंथांमोना दाबो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायो होननानै। नाथायबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ बहा खालामनो हायो दायो? कमन सार्भिस सेन्टाराव माने CSC सेन्टाराव थांनानैसो नोंथांमोना दायो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायो दै। दायो नोंथांमोना जायखिजाया जायगायावनो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हाया। मात्र नोंथांमोना बहा थांनानै एप्लाइखौ खालामनो हागोन? कमन
कमन सार्भिस सेन्टार जायखौ जोङो CSC होननानै मिथिनाय जायो बे अफिसाव थांनानैसो नोंथांमोना PM किसाननि थाखाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा आंनिफ्रायथ' बेखौनो बुंहरनाय जायो जेनेबा नोंथांमोना जायफोर PM किसाननिफ्राय एप्लाइ खालामनानै लायाखै जाहाथे एप्लाइखौ खालामनानै लायो जाहाथे जिउनाव जुदि नोंथांमोना 4,000 PM किसाननिफ्राय फैसा हाबोबाथ' जोबोद मोजां खोथा नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो हायोबा बे PM किसानखौ जायफोर एलिजिबल नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लाबोनो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ शेयार खालाम माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों